हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' नोंथांमोन भिडियोफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै बड' सिरियालनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे बड' सिरियाल भिडियोखौ बगाजुलि कमेडियान चेनेलाव आपल'ड होदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे बड' सिरियाल भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय आगोमा रुवाथि दे लोगोफोर। स' लोगोफोर बगाजुलि क्रिएशन चेनेला आगोमा रुवाथिनि इप'स्ट 9 भिडियोखौ रिलिज होना होफिनबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना बे आगोमा रुवाथि बर' सिरियालनि इप'स्ट 9 भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडियोनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। अन्नानै भिडियोखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। गोजोन्थों।